आच्छा स' जोंहा SBI बा जिखिजाया कम्पिटिटिभ एग्जाम्स फैगासिनो स' बेहाय मा होनो मोनसे फैयो जिहेथु जोंना SBI क्लारिकेल फैदोंना मेनलि दा खाथियाव स' बेहाय जोंनिया मोनगोन इनइकुवेलिटिसनि कुइसन्स नै बेफोरबायदि जेराव लेस देन or less or equal to greater or equal बेफोरबायदि नंगौना स' बेहाय जों कुइसन्सआ माबायदि फैनाय In these questions, relation between different elements is shown in the statements. The statements are followed by two conclusions. Study the conclusions based on the given statement and select the appropriate answer. बेहाय डाइरेक्टलि एन्सार होनाङा बेहाय खायसे कन्डिशन दङ बेहाय मा जों 1 क्लिक खालामनांगोन माब्ला if neither conclusion 1 nor 2 is true जुदि नैबेफोरबायदि बे स्टेटमेन्टनि थाखाय नैबायदि मोननै कनक्लुजन थागोन ना जुदि मोननैबो कनक्लुजना जुदि गोरोन्थिब्ला जों 1 होनना बुंनांगोन बा 1 आव क्लिक खालामनांगोन बेबायदिनो 2 मा दङ if either conclusion 1 or 2 is true बे माने जुदि मोननैनि मादाव जायखिजाया मोनसेया जुदि थारब्ला जों बे 2 आव क्लिक खालामनांगोन बेबायदिनो 3 आव दङ 3 आव मा if only conclusion 1 is true जुदि 1 आ true बे 2 आ false जायोबा जोङो 3 आव क्लिक खालामनांगन बेफोरबायदिनो 4 आव नाय if both the conclusions 1 and 2 are true जुदि 1 आरो 2 मोननैबो जुदि true बा जों 4 आव क्लिक खालामनांगन if only conclusion 2 is true जुदि 2 आ true बा माने 2 आ जुदि थारब्ला जोङो 5 आव क्लिक खालामनांगन बेबायदिनो बे कन्डिशना चेन्ज जानो हायो खिन्थु बेबायदि जों कन्डिशन नायनानै क्लिक खालामनांगोन नंगौना माब्लाबा मोनफ्रोमबो कुइसन्सआव बे कन्डिशनफोरा चेन्ज जायो स' फैलाय नायनि माबायदि कुइसन्स फैयो बेहाय मा बेबायदि कुइसन 14 आरो 15 आव डिफारेन्स दङ मा होनो फाराग दङ बेहाय जेबो कमा बा सेमिकलन गैया नंगौना नाथाय 14 आव नाय 14 आव जोङो थाङै इनि उनाव जों सेमिकलन होदों नंगौना स' बेहाय एसे आलादायै प्रसिड खालामनांगोन बेहाय एसे आलादायै जोङो एन्सार होनांगोन जों बेखौ माबायदि खालामो फैलाय नायनो बेबायदि इनइकुवेलिटियाव जों मोनथाम कन्डिशन मोनो हा बेफोरबायदि इकुवेल ग्रेटार अर इकुवेल बा ग्रेटार बेफोरबायदि जों बेखौ मा होनना हमनो हायोना जुदि मोनसे कन्डिशनाव बेबायदि मोनथाम थायो मोनसे कुइसनाव बेबायदि मोनथाम कन्डिशन थायोना स' होमबाना मा जायो नैबे जाबाय हमना ला सासे न'खरनि बिफा नंगौना बेखौ हमना ला बिमा आरो बेखौ हमना ला बिदा न'खराव बयनिख्रुइ गिदिरसिनखौ जों सोरखौ हमो बिफाखौ हमना लायनांगौना जुदि मोनसे इकुवेशनाव बेबायदि सिना दङब्ला होमबा जों बिफा गेदेर नालाय जों बिफाखौ फज'गोन माबायदि फज'गोन आं खोन्थिगासिनो स' बेखौ जों हमना ला बिफा बिमा आरो फंबाय बिदा बिसोरो साथाम नंगौना आरो हमना ला आरो मा बेबायदि कन्डिशनाव जोङो बिसोर मोनथामबो फारसेथिंल' मोखां जानानै नायनांगोन माबायदि फारसेथिं मोखां जानानै नायनांगोन होनना बुंबा आं खोन्थिनि हमना ला बे मोनथामबो सिना जोङो फारसेथिं मोखां जाना दङ नंगौना हमना ला ओरैनो इकुवेलाथ' जेथिंबो मोखां जानो हायो इथिं मोखां जानाय इथिं मोखां जानाय नंगौना होमबा बिसोरो फारसेथिंल' मोखां जानांगोन जुदि बिनिनो गेजेराव जुदि सासेया फैनानै जुदि सासेया उल्थाथिं मोखां जायोबा हमना ला मोनसे रिलेसना बिदि मोननोब्ला बे मोनसेया बिदि फैबाय गेजेराव जुदि बिदि उल्थायै फैयोबा उल्था मोखांथिं हरोबा जों बिनि जेबो सलुसन मोना होमबाना जों नायाबानो जाखाबाय आरो जों फार्स्टआव नायनांगोन बिसोर मोनसेथिंनो मोखां जाना दङ ना जुदि दङ अब्लासो जों एन्सार होगोन नङाबा जों एन्सार मोना फैनायनि माबायदि खालामो जों 15 नाम्बारनि कुइसन्स दङ 15 नाम्बारनि कुइसनखौ जों माबायदि एन्सार होनो बेखौ नाय 15 नाम्बाराव दङ D is greater or equal to I is greater than S is greater than equal to M is less than or equal to A and A is less than L
जों बेहाय मा दिहुननांगौ कन्डिशन 1 दङ दिहुननांगौ माने सोंदों d is greater than or equal to a होनना बुंदों आरो 2 आव दङ l is greater than I स' जों बेखौ नायनि बेहाय d is greater or equal to a गेजेरावसो दङ बिमा दङ नंगौना स' बेहाय मा दङ मोनसे सिम्बल दङ greater or equal to greater नै जुदि बेवहायनो जुदि बिमा आरो बिफा मोननैबो दंबा greater and greater equal स' जोंहा बिमानि जायगा बेहाय बिफा फैगोन माबायदि फैगोन नाय बेहाय दङ d greater or equal to a स' जोङो d आरो a नि गेजेराव रिलेसनखौ दिहुननांबाय नंगौना जों नाथाय बे मोननैनि रिलेसन दिहुननो हागोन ना हाया मानो नाय d आरो a नि गेजेराव जिहेतु जों रिलेसन दिहुननांगोन स' बेहाय नाय नै जायबा बिमा बे बिमाया सोरथिं मोखां जादों d थिं मोखां जाना दङ नंगौना बेनिफ्राय I नि गेजेराव I नियाव नाय I is greater than S नैबे बिफाया I थिं नायदों गासैबो आगसिथिं नायदों नंगौना स' बे S greater or equal to M बेहायबो आगसिथिं नायहरदों खिन्थु A मोननाय लोगो लोगो मा जादों नैबा जायबा बे greater less or equal to बे A नि थिं मोखां जादों बे उल्था मोखां जादोंना जिहेतु बिसोर उल्था उल्थि मोखां जालायलायदों जों बिसोर मोननै रिलेसनखौ दिहुननो हाया स' जोङो नैबे 1आ बे जाया 1 कनक्लुजनाव फैया स' बेबायदिनो 2 आव नाय 2 आव मा दङ L is greater than I जों L आरो I नि गेजेराव रिलेसन दिहुननांगोन हागोन ना जोङो L आरो I नि गेजेरावबो हाया जोङो मानोना नाय L आरो I नियावनो गेटार I थिं मोखां जादों बिफाया बेबायदिनो बिमायाबो बिथिं मोखां जादों नंगौना नाथाय नै A मोननाय लोगो लोगो उल्था मोखां जाबाय स' बिसोर मोननैनिबो जों रिलेसन दिहुननो हाया स' जिहेतु A आबो 1आबो जायाखै 2आबो जायाखै जोंनो एन्साराव मा फैगोन एन्साराव फैगोन जोंना if neither conclusion 1 or 2 is true जुदि मोननैबो कनक्लुजना गोरोन्थिबा जों 1 स' एन्सारा जागोन जोंना 1 आव थिग बेफोरबायदिनो 14निखौ नाय 14आव खिन्थु 15निफ्राय 14आव एसे आलादा बेहाय थाङै कलन दङ नंगौना स' बेबायदि कुइसन्स p less or equal to u is equal to n is less or equal to c is greater or equal to h is greater than e semicolon k is greater or equal to c नंगौना स' जोंनिया मा दिहुननांगौ कन्डिशन 1 माबानाय कनक्लुजन 1 दङ k is greater than u स' k आ u निफ्राय गेदेर होनना बुंदों स' जों k आरो u खौ डाइरेक्ट रिलेसन दिहुननो हाया नंगौना मानोना k आरो u नि गेजेराव जोंना कलन दङ खिन्थु बिसोरनि गेजेराव रिलेसन दिहुननो थाखाय जोङो k आरो u नि गेजेराव मा दङ जोंना नाय k आरो c नि रिलेसन दङ बेबायदिनो c आरो u नि रिलेसन दङ स' जों k आरो u नि रिलेसन दिहुननो थाखाय फार्स्टआव जों k जों c नि रिलेसन दिहुननांगोन बेनिफ्राय c निफ्राय थानांगोन u सिम नंगौना बेखौ माबायदि थाङो ओमफ्राय बे फैबाय जोंनिया नंगौना जों दानिया बेखौ माबायदि दिहुननो नायनि जोंनिया बे दं नंगौना p less or equal to u equal to n is less or equal to c is greater or equal to h is greater than e semicolon k is greater or equal to c स' जों फार्स्ट रिलेसन दिहुननांगौ जोङो माने k आरो u नि नंगौना नङा स' k आरो u नि रिलेसन दिहुननो थाखाय जोङो c नि हेफाजाब लानांगोन माबायदि लानांगोन बेहाय दङ स' बिनि थाखाय जों लाबोनोसै मा ओमफ्राय मा दं नाय बेखौ बेखिनियाव लाबाय नंगौना p नि कलननि आगसिनिखौ जों बिदिनो बहायबाय माने c सिम बहायबाय जों c आरो k नि रिलेसनखौ दानिया माबायदि नायदो k is greater or equal to c नंगौना बे जे बिमाया k थिं मोखां जाना दङ स' बेहाय मा जागोन बेफोरबायदि
c greater or equal to k, c less or equal to k, c less or equal to k नंगौना जों बेखौ कलमनि बिथिं लाबोबाय मानोना जों h आरो e नि रिलेसन दिहुननाङा जों रिलेसन दिहुननांगौ k आरो u नि दाना k आरो u नि गेजेराव जोङो बे k थिं मोखां जाना दङ बे बिमाया c थिं मोखां जादों फारसेथिं मोखां जादों आगदाथिं मोखां जादों इकुवेला जेथिंबो मोखां जायो एखे अरजाया स' बिसोर मोननै रिलेसनखौ दिहुननांबाय जों नंगौना स' बिसोरनि गेजेराव सोर फैगोन फार्स्टआव नाय बिफा दं नामा बिसोरनि गेजेराव बिफायाथ' गैया नंगौना जायबा माने ग्रेटार अरबा लेस स' बिफानो गैयाबा जोंथ' जागोन बिमा फैगोन बिमा दङ नंगौना स' जों बेहाय फैगोन जोंनिया ओमफ्राय जों बेहाय मा होनगोन u is less or equal to k बेखौ मोनबाय नंगौना खिन्थामोन u is less than k मोन नंगौना स' लेस आरो or equal दङ ना जोंना नों नै सेकेन्ड नाम्बार नामा u is equal to k स' हयथ'बा u आ k निख्रुइ फिसा बा u आ k निख्रुइ बा k जों समान नंगौना बेखौ मोनदोंमोन बेहाय ना u आ k निख्रुइ फिसा नङाबा u आ k जों समान लेस or equal स' माने either of the two माने either जागोन बेहाय either or if either 1 or 2 is true नंगौना स' बेहाय जों 2 आ जागोन फैगोन बिदि स' इनइकुवेलिटिसनि कुइसन्सआ जोंनिया बेफोरबायदिनो फैगोन बेहायथ' होमबा जेबो जिंगासिनो गोनां गैला नङा होमब्ला इनइकुवेलिटिसनि जियानो कुइसन फैया मानो बेफोरबायदि फैयोब्ला जोंफोरो हायिनि जेबो खोथा गैया नंगौना बेहाय गोसोआव लाखिनो गोनां फान्दाया जाबाय बेनो जे बिसोर गासैबो फारसेथिं मोखां जाना थानांगोन आरो जुदि कुइसनाव फार्स्ट कन्डिसना मा फारसेथिं मोखां जानांगोन नंगौना फारसेथिं मोखां जानायनि उनाव जुदि बे मोनथाम सिम्बलाबो जुदि दङबा कुइसनाव होमब्ला जोंना बेखौ बिफा होनदोंमोन ना बे फैगोन जुदि दहायनि कुइसननि बायदि जुदि ग्रेटारा गैया बिफाया गैयाबा जों बिफा गैयाबा सोर न'खरखौ सालायो जोंना बिमा बेफोरबायदिनो बिमा गैयाबा जोंना बिदा मोनथामबो दंबा बिफा जुदि बिसोर मोननैया दंबा बिमा आरो जुदि बिफा आरो जुदि बिदा दंबा होमबाथ' बिफाया फैखागोनानो बेफोरबायदि गोरलै आदसा होमबा नोंथांमोनहा बानायना नायलाय जुदि बानायनानै माबाफोर प्रब्लेम मोनोबा कमेन्टआव लिरनो कुइसन्सखौ होलाय आं सल्भ खालामनानै हरनो नाजागोन स' बेखिनियानो